खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बिटिआर एग्रिमेन्टआ थांनाय 2027 जानुवारियाव मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बा एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेमफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियैसो बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनो थाग थियारि खालामनाय जादोंमोन आरो बिटिआर एग्रिमेन्टखौ 2027 जानुवारियाव खालामनानै लाबोनाय जादोंमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो जोङो मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ नांनानै थानाय केसफोरखौ दायफोरखौ सुस्रांनानै लाबोनायखौ जोङो नुनो मोनाखै। आनखि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसेबो दफायाव मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय दायफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि होननाय बाथ्राखौ जोङो लिरनानै लाबोनाय नुनो मोनाखै। दा दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोखां बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ 2027 जानुवारियाव खालामनाय जादोंमोन आरो बे 27 जानुवारिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जों बर' माहारिया गोसोम सान महरै ब्लेक डे महरै फालिबोबाय थादों। नाथाय जों मानो गोसोम सान महरै फालिबोदों, मानि थाखाय जोङो ब्लेक डे महरै फालिबोदों, बेनि आन्दोनि गुबै दुखु गोनां जारिमिना जाहैबाय मा 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, बे भुमका गामिनि गासै 53 जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ बर' हिन्जावफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो। 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि दाननि बै गोजां बोथोरनि हरनै समाव नायगार हरनै जिनाहारि खालामो आरो बै 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि सानखालि जालांनाय जा सहायनो हायै दुखुनि जारिमिन, बै समनिफ्रायनो बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारिखौ जों बर' माहारिया गोसोम सान महरै फालिबोगासिनो दङ आरो बे बुहुमाव जोंनि बे बर' माहारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बे जानुवारि दाननि 25 आरो 27 खालारखौ जेब्लायबो गोसोम सान महरै फालिलांबाय थागोन। नाथाय जाय 27 जानुवारिखौ जों बर' माहारिया गोसोम सान महरै फालिबोदों, बे गोसोम सानखालिनो प्रमद बर' बिथांमोननि लिडारशिपआव बिटिआर एग्रिमेन्टखौ एग्रिमेन्ट खालामना लाना फैनानै गाजा गोमजा रंजा बाजा तामसा फुर्ति दल दामै मोसानाय रंजा बाजा खाना खुख्रा जानाय माखासे सेलेब्रेसन, माखासे रंजा बाजा फालिथाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। दा दिनै बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो, जाय लिडारा जाय दैदेनगिरिया जों बर' माहारिनि थाखायनो बर' माहारिनि आन्दलननि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लाफानानै जा मोनसे आन्दलन खालामबोनो सुजुग आरो सुबिदा मोन्दोंमोन, बैफोरबायदि माखासे लिडारफोरनि बा लिडारशिपनि माने दैदेननायनि समाव जों बर' माहारिनिनो माखासे जारिमिनारि सानफोरखौ खोमोरनानै हुस्लिमनानै गादबनानै लाखुमानानै दोनलांनो नाजानाय माखासे थार्ड क्लास लेभेलनि फर्मुलाफोरखौसो जों दिनै नुनो मोन्दोंमोन आरो दिनै बेफोरबायदि माखासे थार्ड क्लास लेभेलनि खामानिफोरखौ नुथायफोरखौ जों मानि थाखाय नुनो मोन्दों, बै माखासे लिडारफोरा जायफोर लिडारफोरानोखि गावसोरनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय जा सिमां जा थांखि जा हाबिलास, बै हाबिलासखौ मोननो थाखायनो बिसोरो जायखि जाया फर्मुलानि गेजेरजोंब्लाबो जायखि जाया स्टेजनि गेजेरजोंब्लाबो बिसोर गावसोरनि थांखिखौ जाफुंहोनो थांनायाव बिसोरो रावखौबो सिनाया, ना बिसोर बर' माहारिनि दुखुनि जारिमिनखौ बिसोर सिनायो, ना बिसोर जोंनि बर' माहारिनि जारिमिननि बिखाखौ बिसोरो सिनायो। गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेब्ला 2003 फेब्रुवारियाव मानाव गेदेर बेल्टि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिसि एकर्ड खालामनाय जाबाय आरो बे बिटिसि एकर्डखौ 6थि फारिलाइनि 6 सिडुलनि मोनथाय होनानै बा मोनथायाव लानानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो दिनैसिमबो बे बिटिसि एकर्डनि जा 6 सिडुलनि पावार एन्ड फांसन, बे माखासे पावार एन्ड फांसना स्पेसियली जोंनि बे बर' माहारिखौ दिनै प्रटेक्टेड खालामनानै दोनगासिनो दङ आरो बे 2003 फेब्रुवारियाव बानायनाय बिटिसि एकर्डनि माखासे 6 सिडुलनि पावार एन्ड फांसनफोरखौ नुनानै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बिखाया खामदोंमोन, बिसोरा गोजोननाय मोनाखैमोन, जायनि थाखाय बेसेबांबा गोलाव सम
बै गुबुन हारि जाय हारियानो जों बर' माहारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर बिसोरो पलिटिकेलि नन पलिटिकेलि जोंनि माखासे बर' हारिनि बिखायाव थानाय गोजोन मोनसे सिस्टेम आरो सिचुएसनफोरखौ डिस्ट्रय खालामनो थांखि बिसोरो लामा हान्थिगासिनो दङ आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो पलिटिकेलि फार्स्ट टाइम रुलिं खालामजेननो हानाय माखासे मोनथायफोरखौ लानानै फैनाय जादोंमोन। बे बिटिसि एकर्डनि उनावहाय जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि बिटिएडि एरियाखौ लानानै 17 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोबाय आरो बे बिटिसि एकर्ड जायनि सिगाङावहाय जोंनि बर' माहारिनि जा मोनसे थासारिमोन जोंनि ओनसोलनि जा मोनसे थासारिमोन कुनु मोनसे काउन्टिं खालामजानो हानाय अबस्थायाव गैयामोन नाथाय बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनावहाय जों एसेब्लाबो 1 2 3 4 मोनसे काउन्टिं खालामनो हानाय लेभेलखौ जोङो लाबोनो हादोंमोन। जों थोजासेखौ लाबोनो हायाब्लाबो जों एसेखौ जोङो लाबोनो हादोंमोन। जों एसेब्लाबो जों डेभेलपमेन्टखौ जों लाबोनो हादोंमोन आरो जेसेबांखिनि माने डेभेलपमेन्ट जों दिनैनि समाव नुनो मोनो बा जाय डेभेलपमेन्टनि थासारियाव जों एसेब्लाबो दिनै थानो मोनदों बियो स्पेशली बिटिसि एकर्डनि उनावहाय आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि 17 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेनबोनाय समनि थाखायसो जों बेखिनि मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव माखासे ओरैबायदि माने दाब्बुं दुगामारा लिडारफोरखौ जों नुनो मोनो आरो बै माखासे लिडारफोरनि गेजेराव ना बिसोरो जोंनि बर' माहारिनि माबा मोनसे मोजां थांखिखौ लानानै बे पलिटिकेल प्लेटफर्माव स्टेन्ड खालामफैदों ना बिसोरो जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसननि माबा मोनसे मोजां थांखिखौ लानानै बिसोरो स्टेन्ड खालामफैदों। बिसोर जास्ट फर गावबा गावनि माखासे पार्सनेल क्रेडिट पार्सनेल मोनथायखौ सुफुंहोनो थाखायल' रायजो राजानि सिगाङाव गोबां रोखोमनि गोदै बाथ्राफोरखौ बुङै फुस्लायनो बुरखायनो नाजानाय डार्टी मोनसे गाज्रि पलिटिकेल षड़यन्त्रखौ खालामबाय थायो आरो थांनानै गोबां रोखोमनि माने लेक्सार मारिहैबाय थायो। दा दिनै मानाव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन मोनसे बाथ्राखौ दिनै गोसोआव लाखि मोनसे बाथ्राखौ जों जेब्लायबो साग्रिद जानानै नोजोरथि हो जे पलिटिकेल पार्टिया जायखिजाया पार्टियानो जायाथों मानो जों मोनसेल' बाथ्राखौ नोजोर होनांगोन सोरबायदि पलिटिकेल लिडारनि लिडारशिपनि दिनाव जोंनि माखासे सिस्टेम आरो सिचुएसनफोरा बांसिननिफ्राय बांसिन गुलाय गुजाय जादों आरो सोरबायदि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोरा जोंनि माखासे सिस्टेम आरो थामोनथाखौ नोजोर लाखियालासे गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि लामाजों थांनानै दिनै व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय खामानि मावलांगासिनो दङ आरो गावनि पार्सनेल व्यक्तिगत लामानि खामानिया जेब्ला थुंगिहां जायो अब्ला समावसो जों रायजो राजानि सिगाङाव फैनानै माखासे गोदै बाथ्राफोरखौ माने थगायनानै फिन फुस्लायफिननो नाजानाय बै माखासे लिडारफोरखौ जोङो जेब्लायबो नोजोर होनांगोन आरो जोङो नुखा खोनाखा मिथिसेयावबो बैफोरबायदि माखासे लिडार्सफोरखौ जों जुदि सापर्ट होबाय थायोब्ला बेनि गोरोन्थिया जों रायजो राजानिसो जागोन। आरो लोगोसे मानाव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव दंना गैया जे जों बर' माहारिनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि गोख्रों लिडार आरो दा समनि सासे पलिटिकेल लिडार आरो दा समनि जोंनि बे आसाम स्टेटनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि बाथ्रा जाय इउजि ब्रह्म बिथाङा मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव बुंनानै फोसावदोंमोन जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएफनिया सोरबा बिजेपिनिया सोरबा कंग्रेसनिया सोरबा आदार्स पलिटिकेल पार्टिनिया जेबो स्किम जेबो सुजुग सुबिदा मोना होननाय बाथ्राया बेसे गनायथाव आरो बेफोरबायदि माखासे गोख्रों लिडारफोरनि खुगायाव बेफोरबायदि रावफोरा समायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन अब्ला दिनै बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो दिनै जाय पलिटिकेल सिस्टेमखौ जों मोननो हादों बे पलिटिकेल सिस्टेमा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थैनि बोलोनि ब्रेननि साननाय हनायनि बिहोमा दङ। दिनै बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय पलिटिकेलि जों बर' फिसाफोरखौनो डिभाइड खालामना दोननो नाजानाय खावनै खालामनानै जुदि दोननो नाजानाय जा मोनसे गाज्रि पलिटिकेल फर्मुला दिनै बे बेसेबां गनायथाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एसे बिजिरनानै नाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनसेल' थांखिखौ जाफुंनो थाखाय दिनै दावहा नांबोदों बेयो मा सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों सोरजिनो हाब्लासो स्पेशली स्ट्रंलि बे बुहुमाव जोंनि बे बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै जों दानानै गालांनो हागोन। उइदाउट सेपारेट स्टेट बड'लेण्ड जों मालाबाबो जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै जोङो दानानै गालांनो हाया। बेखायनो फार्स्ट अफ अल आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जायफोर लिडारफ्रा जायफोर दैदेनगिरिफ्रा
गावबागावनि पलिटिकल पार्टीनि सार्थआव गावबागावनि पलिटिकल केरियारनि सार्थआव पलिटिकली जों बर' फिसाफोरखौ खावनै बाहागोआव राननानै दोननो नाजादों बै लिडारफोरखौसो जोङो नोजोरथि होनानै जोंनि बे मोनफा मोनफा बेसेननि थाखायसो जिहेतु बिसोर साफा साफा लिडार जानो हायो नङा होमबा बेखायनो जोंनि बे मोनफा मोनफा बेसेन गोसा भटनि गेजेरजोंनो बिसोरखौ जों पलिटिकल प्लेटफर्मआव एकेबारे किक आउट खालामनानै आउट खालामना दोनखानांगौ सिदा बाथ्राखा आरो बेफोरबायदि माखासे लिडारफोरनि दैदेननायनि थाखायनो जों जनसाधारणा जों सरासनस्रा रायजो राजाफ्रासो जों दिनै भुगिनो गोनां बायथ' मोनसे थासारियाव थानो गोनां बायथ'आव जोङो भुगिबाय थानांगौ जायो बे भिडिअनि गेजेरजों जोबथियाव मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन जे दिनै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव माखासे ओरैबायदि बर' फिसाफोरखौ जों नुनो मोनदों जायफोर बर' फिसाफ्रा दिनै पकेटाव रां रुफा थानायनि थाखाय दिनै पार्सनेल धोन दौलत थानायनि थाखाय गोसो बायदि बिजाथि महरै दिनै गसंदों थिगानो दं बयहाबो मोनथाय दङ डेम'क्रेसियाव नङा होमबा नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि बे पलिटिक्सआव पलिटिकली गोबां गेम दङ बेखौ नोंसोरनि पार्सनेल गेम बायदिहाय मिसइउज खालामलांनोबो दानाजा बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमनि पलिटिकल गेमनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थामोनथानि मोनथायनि आरो राव हारिमु धोरोम सानस्रिनि एकेबारे बेसेनफ्रा दिनै सरजाबनानै दङ बेखायनो फार्स्ट अफ अल बे बाथ्राखौ गोथौ गोसोजों साननानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयोब्ला जोबोद मोजां जागोन आरो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमखौ बिजनेसनि थाखाय कन्ट्रेक्टेडनि एंगेलजों नायनानै बा पार्सनेल बेनिफिट्सनि एंगेलजों नायनानैल' जुदि एन्ट्रि मारि फैदोंबा खायदा बोराय बाहायनानै खनसेल' हागोन नाथाय नेक्स्ट टाइम हाया खारन बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै साग्रिद जानानै दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि